बेयावहा फैनानैथ' जोबोद गोजोननाय मोनदों मानोथ' मुंख्लं जानाय जोंनि फंबाय बिजाबां गोबां बोसोर जों बिदि मिथियाखैमोन बिनि गोथै हाखराव बेयाव दङ बेखौबो जोङो मिथियाखैमोन खिन्थु बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावहा जेथिया सान्थिया सफैबाय होमबानिया बे फेसबुकआवहा बे माबायावहा नुना मोनबाय फेसबुकआवहा जेनेबा जाब्रांनि गोथै हाखरखौ नागिरना मोनबाय न'खरनि सोरबा फैनानै नायफैयोबोला नायफैनो हागोन बे खोथाखौ खोनानानैहाय मिथिनानै गोजोननायजों गिख्रंनाय मोन्दोंमोन आरो एफा गोबावनि उनावहा बिदि जेनेबा जोंनि फंबायनि बिदि गोथै हाखरखौ नागिरना मोन्दों ओमफ्राय बिनि साननैसोनि उनावनो जों न'खरनिफोरा नङा खिन्थु गामिनिफ्राय बिदि ओमफ्राय आरो न'खरनि सानैसो बिदि फैनानैहाय गोथै हाखरखौ बिसोरो नायफैबाय एसे बुना गालांबाय बेनि उनावहा थिग मा होनना बुङो लास्ट इयार 25 years आफ्टर 25 years मा होनना बुङो जों बिब' बिनानाव साथाम जाब्रांनि बिब' सानै आरो बिनानाव जों फैनानैहाय गोथै हाखरखौ नायफैदोंमोन ओमफ्राय दा बिनि उनावनो आरो नैबे अन्थाइबारि माया क्लाबा जाब्रां मुंख्लं जाब्रांखौ मान होनानैहाय बे फुटबल बादायलायनायखौ होदों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायसानो जाब्रांखौ जे एसेबां मान होदों बेखाय बे अन्थाइबारि माया क्लाबखौ नोंसिनि निउस चेनेलनि जुगेदि हामबाय आरो हामबाय होननानै बुंदों आरो आं बेखिनिखौनो जाब्रांनि माबा मोनसे मोजां पजिटिभ केरेक्टारफोर आबनाव दङ नामा जाब्रांनि पजिटिभ केरेक्टार थारमाने नेसनेल सेन्टिमेन्टआ बेहा बहुद दङमोन थारमाने उन्दैनिफ्रायनो जोंनि आफायाबो बेबायसानो नेसनेल सेन्टिमेन्टआ बहुद दंखायोमोन रमान स्क्रिप्टनि आन्दलनावहा आफाया एकदम गोख्रोङै बारसोमदोंमोन ओमफ्राय आफाखौ नागिरना मोनि बेबायसा जोंनि न'नि सम्पतिखौबो प्रुभ खालामदोंमोन आरो आफाया सारेन्डार जानांगौ होननानै बेबायदि आफाया सारेन्डार जादों दा बे उन्दैनिफ्रायनो आफानि बे मा होनना बुङो नेसनेल सेन्टिमेन्टनि बे बारसोमनायखौ नुबोखादों आरो बेबायसानो नेसनेल सेन्टिमेन्टआ गोख्रों थारमोन आरो बेहा पजिटिभ केरेक्टार बे नोंथांनि गोसोखांथि फुटबल बादायलायनायाव नोंथाङा माबायदि निस्सय गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोना आंखौबो खाथिनिब्लाबो बावगारनानै थायाखै बेबायदिनो बेवहाय लोगो लानो थाखाय लिंहरदों आं थारैनो गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों बेनो आरो नोंथांखौ दोंसे मेथाइ खनहोखो बेवहाय आं जेब्ला अपेनिं जादों फार्स्टआवहाय बे समाव आं दोंसे मेथाइ खनफैदों आरो दिनै फाइनाल बे दिनैनि दिनावबो आं मोनसे मेथाइ खननाय जाबाय आरो दिनैहाय स्पेसियलि आं स्पर्ट्स रिलेटेड मेथाइखौ आं जेरैबायदि मेथाइ नांगौ बिदि बानायनानै लाबोयो ट्रेकजों बानायनानै लाबोनानै खनफैयो आं दिनै स्पर्ट्सनि मेथाइ खनफैदों गोदान मेथाइ दिहुननायनि सायाव उननि समाव माबायदि थिरांथा लागासिनो मेथाइखौ जों दिहुनगासिनो दङ माखासे प्रजेक्टफोर दङ फैगासिनो दङ ख्रिस्टमासनि प्रजेक्ट दङ आरो बेबायदिनो हारिमायारि मेथाइफोर बिदिनो इडुकेसनखौ लानानै दिहुननाय मेथाइफोर माने गुबुनखौ एनकारेज होनाय थुलुंगा होनाय बेफोरबायदि माखासे जोंनि ससाइटियाव जाय मेथाइफोरा जोंखौहाय एनकारेज खालामो मोनसे प्लेटफर्माव लांनो थाखाय बेबायदि माखासे लिरिक्सफोरजों माने टिउनफोरजों लानानै जों मेथाइखौ दिहुनलांनो आखायाव लागासिनो दङ आरो जों स्पेसियलि जोंनि जेनाखि फिसा सेटआप दङ बेयाव जों बानायगासिनो दं आरो मा मेथाइ खनहोखो मा बुंदों नोंथांखौ मा मेथाइ खनहोखो दिनै आं दोंसेल' मेथाइ खनदों बेयो गेलेगिरिफोरनि सायाव लानानै सुजुनाय मेथाइ आरो नायगिरिफोर आरो लोगोसे जाय बिथांमोना गेदेमा बिथांमोना जोंनोथ' सापर्ट होनो मानसि नांगोन ना जेन'बा जोंनि गेजेराव गोबां गेदेमाफोर दङ बिथांमोनखौबो आं बे मेथाइनि दारैनो रिकुवेस्ट खालामदों जाहाथे गेलेनाय बिथिङावहाय बिथांमोना जाहाथे गोसो होनानै जाहाथे जोंनि इयुथ्सफोरखौहाय लाइमोनफोरखौ सापर्ट होयो बेबायदि मेथाइखौ लानानै आं फैदोंमोन आरो बे मेथाइखौ आं खनफैयो नोंथाङा खनगिरि हिसाबै नोंथांनि मोनसे फेभरेट मेथाइ थानो हागौ गुसुं खननो हागोन नामा रायजोफोरनि थाखाय फेभरेट मेथाइ होनोब्लाथ' बेबायदि फेभरेट आं दिनैसिमाव बेबायदि मेथाइ गैया एक्सुवेलि जिखुनु हक दहाय खननायखौनो अके आं एसे लिरिक्सखौ नायनि
लाइमोनफोर गोसो हो गेलेनाया जिउनि मोनसे गोजोननाय रंजानाय लाबोयो खौसेथिखौ खिनियानो लाइमोनफोर गोसो हो गेलेनाया जिउनि मोनसे गोजोननाय रंजानाय लाबोयो खौसेथिखौ खिनियानो